नोंथांनि गिबिसिन सावथुना मामोन? गिबिसिन सावथुन होनबाथाय माने आं फार्स्ट माने एलबामनिफ्रायसो ओंखारजेनदों नालाय आंनि गिबिसिन एलबामानो जाबाय गोसोनि लांदां एलबाम बियो माने 2004आवमोन आरो ओमफ्राय गिबिसिन सावथुन होनबाथाय आं 2005आव खालामदों बे जाबाय नों आंनिनो निजोरा आरो बेवहाय राजर्षिमोन आंनि अपोजिट माने कास्टआव आरो सिगांनि सावथुन बानायबोनायजों आरो दानि सावथुन बानायनायजों मा फाराग नुनो मोनदों नोंथाङा माने मा डिफारेन्स नुनो मोनदों? फारागाथ' अनेक दङ मेइन फार्स्ट अफ अल माने केमेरा क्वालिटि आवगोल बेबायदि माने केमेरा नङामोन नालाय बेखौथ' बयबो मिन्थिखायो नाथाय डाइरेक्सन होनबाथाय डाइरेक्सना आवगोल बिराद मोजांमोन आरो जोंना माने गासिबो माने प्रफेशनेल खामोन नालाय आं जेसेबां मावबोनो मोनदों गासिबो प्रफेशनेल डाइरेक्टरफोरजोंनो मावबोनो मोनदों आरो ओंखायनो डाइरेक्सनाव आं जेबो बिदि होना खिन्थु माने माखासे केमेरा मा टेक्निकेलि थारमाने उइकमोन आरो गोदो ओमफ्राय दा माने बे टेक्निकेलि बहुत स्ट्रं जाबाय ओमफ्राय स्ट्रं जाबाथाय एसेबो माने मावनो मोजां मोनो आरो बेनो आरो बेवहाय रि-आपल'ड होनायाव नोंथाङा रायजोफोरनि सिगाङावहाय फंनैसो माबाफोर बुंहरनो हागोन नामा? माने बिदि रि-आपल'ड खालामनाया मोजां नङा मानोना जेनेबा बिसोरबो बहुत खस्थ' खालायो जाय बानायो बेल' नङा जाय एक्टिं खालामो बेबो लोगोसे बहुत खस्थ' खालामो ओंखायनो मालायनि खस्थ'खौ माने बिदि माने दैयाव थांहोनो नाङा आरो जुदि नोंथांमोनहाबो बिदि माने माबा मोनसे खालामनो लुगैयो नोंथांमोनहाबो खालामनो हागोन मानोना बयहाबोथ' फ्रिदम दङ नालाय मावनो थाखाय नोंथांमोनहाबो जेनेबा एसे एनै सोरनिबानिफ्राय आरो सरि सालायानो गिदिं नागिरा माने बिदि हेफाजाब लानानै नोंथांमोनहाबो सर्ट मुभि बा एलबाम खालामनो हायो नाथाय प्लिज माने अननानै रावनिबो भिडिअ एबा माने एलबाम बा मुभि बेफोरबायदिखौ रि-आपल'ड दा खालाम मानोना बेवहाय बयहाबो खस्थ' थायो बयबो अनेक खस्थ' खालामनानैसो खालामो आरो दानि जुगाव थाइसे थाइनैजों जेबोआनो जाया थाइसे थाइनैजों अनेक फैसा खरसा जायो अनेक देहानि खस्थ' अनेक मेन्टेलिबो माने बहुत खस्थ' जायो ओंखायनो प्लिज माने आं रिकुवेस्ट खालामो आंनिफ्राय गुरै मोनसे रिकुवेस्ट खालामो जे बिदि रि-आपल'ड खालामनो नाङा आरोना मानो गाज्रि खोथा नोंथांमोनहाबो जुदि माबा मोनसे खस्थ' खालामनानै माबा मोनसे जुदि खालामो नोंथांमोननि खस्थ'खौबो जुदि सोरबा सासे खावनानै रि-आपल'ड खालामोबा बाहायो नोंथांमोनहाबो सेम माने दुखु मोनगोन नङा होमबा माने बै मानसिनि जायगायाव माने गसंनानै नोंथांमोनहाबो खनसे साननांगौ आरोना आं गाज्रि साननानै बुङाखै माने गाज्रि नेगेटिभ सेन्सआव लानो नाङा जास्ट आं जिखिनि होनदों पजिटिभ सेन्सआव लाबानो जाबाय आरो